सिसुबारि गामिखौ नष्ट खालामनाय जोंनि बे भुटान हाजोनिफ्राय फैनाय माख्रा दैया बे सिसुबारिखौ खावनै थुख्रा खालामदों। लोगोसे खमसे खम 14निफ्राय 15 घर बे दैयावनो माने कलाप्स जादों। लोगोसे दिनै 102 घर बादि न'खरफ्रा मोननै जातिनि बर' कमिउनिटि आरो सान्थाल कमिउनिटि बिसोरो बहुत खस्थ' भुगिनांनानै दं। आरो बे अखानि बोथोराव माने बुंनो थाङोब्ला बिसोरनि खस्थ' दुखुखौ सहायनो हायै बायदि नुनानै जोंनि बिटिसि सरकारा दिनै बिसोरनि गामिखौ एसेब्लाबो रिलिफ होनो हायो नामा बा आरायग' होनो हायो नामा, खमसे खम माने बे दैखौ माने खर'आवहाय दिनै जों जे जायगायाव फैदों बेखौ मोनसे साइडजों जोङो चेनेलाइज खालामनानै डाइभार्ट खालामनो हायो नामा बिनि सिन्था सरसा खालामनानै दिनै सेस्था सलायनाय जादों आरोखि। सोरनि सहायाव जादों बे खामानिया? बियो बिसेस जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय जादों। बिसेस दाखालि जोंनि OSD सारा चिफनि OSD सारा गावनो निजे फैदोंमोन आरो बेनि एसे माने साइडफोरखौ नायनानै हागोन बायदि बिथाङा बहुत सिन्था खालामदों आरो जोंनि माखासे निसिमा बासिनि लिडारफोरनि मतामतफोरखौ लानानै दिनै बे खामानिखौ आगबारायनाय जादों आरो। रायजो राजाफोर ओंखारदों निश्चय? बेवहाय निस्सय रायजो राजाफ्रा ओंखारदों। बिसोर जोंनि UPPL ब्लक कमिटिनि जानानै आरो निसिमा आनसलिक एबसुनि जानानै आरो लोगोसे जोंनि 31 नं सिडनी समस्तिनि बिधायक जोंनि MLA जयन्त बसुमतारी दाङरिया बिथाङाबो नुजाफैदोंमोन। लोगोसे जोंनि फनिन बर' बिथाङाबो नुजाफैदोंमोन आरो बिदिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय माखासे इन्टेलेक्सुयेलफ्राबो बे खामानियावहाय जगदान होफैदों। बेसेबांसो मेसिन आरो सुबुंफोरबो बाहागो लादों? बेवहाय दिनैहाय 8टा बायदि JCB फैदों आरो गंसे पक्लिं होनो, लोगोसे आरो गंबासो हन्डास बे मा होनो मटरजों सालायनाय स' मेसिन एसे बे गान्दै गुन्दाखौ हास'नानै क्लियार खालामनो थाखाय आरो लोगोसे खमसे खमब्लाबो 500 जन जोंनि माखासे सोद्रोमाफ्रा UPPL सापर्टारजों लोगोसे नन UPPL सापर्टारबो बिथांमोनहा मदद होफैदों आरो नायनायजों माखासे साजेसनफोर होफैनाय जादों। बे सिसुबारि गामिखौ होबथानायाव बेसेबां जाफुंसार जागोन होनना सानो? जोङो आसा खालामदों दिनैनि बे खामानिनि गेजेरजों जोङो फोथायनो हादों दि खमसे खम 70निफ्राय 90% जोङो रैखा खालामनो हागोन बायदि जों सान्दों। जोङो दिनै माखासे खामानिखौ आवगायबाय, गाबोनबो जों सानबावदों जेसेबां हायो जों गाबोननि गेजेरावहायनो बेखौ साबसिनै माने रैखाथि होनानै खमसे खमब्लाबो जोंनि सिसुबारि गामियाव थानाय भुगिनांनाय जोंनि माखासे जोंनि माहारिफोरखौ जोंनि जनसाधारन सुबुंफोरखौ रैखाथि होनो जों सेस्था खालामदों।